फिल्मखौ नायनानैथ' मोजाङानो मोनदो आरो बेबायदिनो मोजां सोलिलांबाय थानो हादो आरो बांसिन मोजां खालामबावनो हाथो बिदि होनना आशीर्बाद होबाय। बे बोसोराव मोनबेसे फिल्म नायखो आबैया? दासो मोनसे नायनो मोनाखै। बबेनिफ्राय फैदों आबैया? बबेनिफ्राय? आं खैराबारिनिसो। गोथाव गोजाननिफ्राय सिनेमा नायनो फैदों आबैया? नङा, फिसाजो दोङो रोङियाव बिनियाव दंफैयो आं। फिसाजोनि अननायाव नायफैनो मोनदों। मानो होनबा जोंनि आइजो माहारिनि जुजिबोनाय आरो समाजाव माबायदि सोलिदों बेफोरखौ दिन्थिफुंजोबनाय जादों आरो लोगोसे दानि उन जोलैफोरा बे सावथुनखौ नायनानै गोबां सांग्रां जानो हागोन आरो लोगोसे गोबां माने गियान आरजिनो हागोन आरो बेनिखायनो आं बे मा होनो बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों आङो रायजो राजानिसिम बेखौनो खावलायनो सानो बे सावथुनखौ सुबिदा मोननायफोरा माने नायनो थाखाय जायफ्रा सुबिदा मोनो बेबायदि हलाव बेखौ आं नायनो थाखाय रायजो राजाखौ खावलायनाय थाबाय आरो आंनिफ्राय। आंनिसो बाय जायां जादों काहानिफोरा। बे सावथुनाव हौवाफोर गैथ'वाब्लाबो गाव हारसिं सोलिनो हानाय बिदिन्थिखौ दिन्थिदों। नोंथांमोननिजों गोरोबदों नामा? बाय न'खर सोलिनो हानाय हिनजावफोरखौ थुलुंगा होनाय जादों नामा? फिसाथ' मोजां मोनदों, मेंखांसोबाय जादो दे।